Kayaknya Johnson bayi, Johnson arung. kayaknya Johnson bayi, Johnson arung. Media nomor sekarang belajar hambai, ini orang kaya semua semua family bagai, bisnis kaya sini orang family jaga sini, tanai, 11 तारिखो बुलेरो गाड़ी बाइताय अटो साइकेल लेफोर किसु असुबिदा रोङै एक्सिडेन्ट नंमानि बिनि सिनि ताको एलिजि देबरमा बेलायखनो सा खायनाङै बिनि याकुंरो बेलायनो दुखुमांखा बेलाय एन्जो आउनि बागै थुंमनो कागरजला जम्बुजला सिनि पन्चायत मिलौै जतनो बिसार बिसा खालायै जों मनो साज्य खायनि बागै जों फायखिया ताई बिशेष खाय सिनि तिप्रामो थानि इब्रंनो अबनो असामनो तानांगै खानांगै साइतखा अनि बागै जों तिनि अर फाय मनो जा खालि मामनि मनो रां तिनि जों सुवा फायनि अबंखा देबचरन बायदि पारा पुस्तक केन्द्र सरा देबचरन बायदि पारानि तिनि आको हेलगा ब्रह्मा तिनि तावको याकुं थांगे बेलाय बनायदि बेलेनो निसाक तेराजा तो हिनि रंनायाखो अनि बागै जों बनो orang baik hak sorry nayi tapi kami baca tuh nih sung suriwi kono sama kisi misarang yak nembali sung nini sini mung kisar di angka poncidin no chairman ani bumung Sumar Debrma ya